Hello लोगोफोर, Hello my बन्धुफोर, Hello my दोस्त, Welcome my funny channel, Phaylaw बसुमतारी। Hello लोगोफोर, फिन फैफिननाय जाबाय आरो खुलुमनायखौबो फिन बावहरफिननाय जाबाय आरो आंनि YouTube चेनेलाव बयखौबो हेफाजाब होनो थाखाय खावलायहरनाय जाबाय लोगोसे साबस्क्राइब खालामनोबो फिन खावलायहरफिननाय जाबाय माने साबस्क्राइब खालामबासो नोंथांमोननिफ्राय एसे हेफाजाब मोनगोन एसे थाइसे थाइनै रां मोनगोन ओंखायनो साबस्क्राइब खालामथार आरो शेयार खालामथार दे नै दा आं सासे दावगाफुनाय एक्ट्रेस फावखुंग्रि बिथांनि मुङा जाबाय karishma बर' बिथाङा बागानपारानि बिथांजों आं रायज्लायगोन आरो बिथाङा मा खालामबोखो दिनैसिम बेसेबां एलबामाव मोसाबोखो बेसेबां सिनेमायाव एक्टिं खालामबोखो बिनि सोमोन्दै सावरायगोन आरो नोंथांमोननो आङो बिथांनि फट'खौबो हरदेरबाय थागोन नोंथाङा अब्लासो नोंथांमोना सिनायगोन दै अके आं दा बिथांखौ फन बुनोसै रिं जादों हेलौ ए karishma बर'नाव नांबायना बे नोंनो करिश्माया सोरबा बिनानावफोराबो हमलाबायोना गेजेर गेजेर आच्छा नोंनिया जोनोम जायगाया आंना baksa-baganaparaयावसो baksa-baganapara टाउन खाथियाव नामा न'आ टाउन खाथिथाराव नङा गामियावसो गामियाव गामारि आरो जोंना गामिया आइ आफा गासिबो दंजोबो न'खराव दङ बाबाया मा खालामो हा बाबाया ब्लक अफिसाव मावो साख्रि दङ आच्छा नों जे नोङो फरायनायखौ फोजोबबाय आङो डिग्री कमप्लिट खालामनानै दा एक्टिंनि क्लास खालामगासिनो एक्टिंनि क्लासआ बहा जायो आङो दा गुवाहाटीयाव लागासिनो आरो गुवाहाटीनि बबे इनस्टिट्युट जिरसं स्टुडिअ बबेखिनियाव बे बेयो राजक'टआव राजक'ट बेहाय खै बोसोरनि कर्स नोंना दायो आङो 6 मान्थनि खालामगासिनो आरो 6 मान्थनि प्राइभेटसो नालाय बेयो प्राइभेट बेखौ फोजोबखांनायनि उनाव लासैनो बिदिनो NSD फोराव ट्राइ खालामनोसै NSD बाथ' दिल्ली थांनांबाय ना आजिखालि ना खाथियाव ब्रान्सफोरावबाबो सिक्किम थाबाय त्रिपुरा थाबाय आच्छा आं नोंनाव बे हारिमुनि सोमोन्दै मोननैसो खोथा सोंनि नोङो फार्स्ट मोसाजेननाया सिनेमायाव मोसाजेननाय ना एलबामाव मोसाजेननाय आङो फार्स्ट मोसाजेननाय होनोबाथ' स्टेजआवसो मोसाजेनग्रोदों स्टेजआव ओमफ्राय खालामदों बेनि उनावहाय शुटिं खालामदों होनोबा 2018 नि डिसेम्बर 2 तारिखआव आं स्टार्ट खालामदों आरो मोसानाया बे मोसाजेननाया सोरनि प्रजेक्टमोन आङो शर्ट मुभि बानायदोंमोन बेयो बर'सा फिल्म ससाइटिनि आन्डारनिफ्राय ओंखारदोंमोन आरो बर'सा फिल्म ससाइटि बिजनेरि ओमफ्राय उनावहाय बे शर्ट मुभिखौ फार्स्ट बानायदों बेनि उनावहाय आङो 2019 आवहाय मोनथाम मुभि बानायदोंमोन आरो 2019 आव मुभि बानायदों मा हायनामुलि 7 लास्ट बेनिफ्राय लकेल दावदै बेनिफ्राय लोखि सारा दावैसो क'क्राझार दावदैया बिजनेसमोन ओमफ्राय हायनामुलियाथ' बेथ' फैला बानायसोमोननि जाहैबाय ओमफ्राय लोखि सारा दावदैया बबेनि प्रडाक्सन लोखि सारा दावैसोआ क'क्राझार लोखि सारा दावदैसो होनलांनांगौ लोखि सारा जावायसो लकेल दावदैया बहानि बिजनेनि सोरनि मिथिगौ ना बर'सा फिल्म ससाइटिनिफ्राय ओंखारनायमोन डिरेक्टरा माइकेल मुसाहारि आच्छा नों जे बे हायनामुलियाव 7 खालामबाय बेथ' लास्ट बिनि उनाव 8 जागोन होननाय खोनादों आच्छा जायखिजाया नोङो बे सोरनि एगेन्स्टआव रला नोंना सोरनि एगेन्स्टआवमोन हायनामुलियाव आङो हायनामुलियाव माबा मेन्डेलानि मेन्डेलानि गार्लफ्रेन्ड जादोंमोन
नेक्स्ट ओमफ्राय बे मा होनो क'क्राझारनिया मा फिल्ममोन बे शिवराज डिरेक्टरा प्रडिउसारा थांखोर बसुमतारी ओमफ्राय नोंनि एगेन्स्टआव सोर दंमोन आंनि एगेन्स्टआव बे सासे दंमोन एक्ट्रिसआ जों सानैमोन आरो सिल्का मुसाहारि बे दालमिया सिमेन्टनि एक्ट्रिसआ दंमोन बेनिफ्राय आं दंमोन आरो आंना मेन रल नङामोन आं सापर्टार रल खालामदोंमोन आरो दे माने रला मेन सापर्टआ जे खोथा गैया मोजां खालामबानो जायो बे खोनानायाव मानसिफोरा गाज्रि खोनायो बे माने गाज्रि नङा आरो सोदोबा माने एक्टिंआ नोंना मोजां जाबानो जाबाय रायजोफोरा अनसायबानो जाबाय नङा होमबा बे मोनथाम फिल्म आरो दंबावो नामा आङो मोनसे डकुमेन्टारि मुभि बानायदोंमोन बेयो गहपुरनि जारिमिनखौ लानानै बानायदोंमोन आरो गहपुर एरियानि गहपुराव जे आगोलाव 1983 आरो 87 आव बर'फोरनियाव बिदिनो माबा जादोंमोन ना बिराद मोनसे दुखुनांथाव जाथाय जादोंमोन बेखौ लानानै माने गहपुर एरियानि मानसिफोरा माने जायगानि मानसिफोरा डकुमेन्टारि बानायदोंमोन आरो बियो थांनाय बोसोराव जादोंमोन शुटिंआ 20 आवहाय ओमफ्राय बियो जाबाय जोबनानै थांबाय ओमफ्राय दा मानि आरो बे एक्टिं क्लासावनो बेस्ट'ना शुटिं खालामनो टाइम मोनथ'वाखै आरो गेजेर गेजेर बिदिनो सम बरनना खालामबाय थानांगोन सरसाया थानायनि नों डेन्सबो लादोंमोन नामा डेन्सनि क्लासबो डान्स खालामदोंमोन आं कथकआ जोब्बाय आंना बे मा बिमिउस बिमिउस खालामबाय कथकआव बेखौ बहा लादोंमोन नों कथक आङो बरमायाव खालामदोंमोन बरमायाव बर'सा डान्स एकाडेमि नोंना भारतनाट्यम ना माबा इन्डियान क्लासिकेल कथक क्लासिकेल डेन्स ओमफ्राय दा नोङो ड्रामायाव 6 मानि कर्स लागासिनो दं प्राइभेट बे जोब्बा निस्सय नोङो बे माबायाव थांगोन नाटकनि एकाडेमियाव ट्राइ खालामनोसै सार बेखौ हायो माने जोंनि बर'आवबो बहुदानो एक्टर एक्ट्रिस जानो गोसो गोनां मानसिफोर थायो ओमफ्राय मोजाङै लामा नागिरना मोना बबेजों थाङोबा मा जागोन बेनिखायनो आं सानदों आरो जेनेबा आङो सोलोंना फैनानै जे जोंनि उन जोलैफोरनोबो एसे फोरोंफैनो हागोन नामा बेफोरबायदि सानदों आङो गुड बे नों सिख्ला बैसोआव बेफोरखौ साननाया मोजां जादों आच्छा ओमफ्राय मा दे आङो डान्स जेथिया क्लास लाबाय दंमोन बे टाइमावहाय नासिका सारा इन्डिया सिजन 2 आवहाय फाइनालिस्ट डान्सारमोन आरो बबेयाव देल्लीयाव जादोंमोन बियो उइनार जानो हायासै फाइनालाव मोनहैदोंमोन आरो ना दे जुजिबाव दाथ' जाबाय थायोना नेसनेल लेभेलनि बादायलायनाय जाहांफिनदों नै लासै लासै बेफोराव आन्दाज लाबाय था लोगोसे नोङो बे एक्टिं जिमान सम खालामबोबाय नोङो सोर एक्टरजों एक्टिं खालामनानै पारफेक्ट एबा गोजोननाय मोनदों बिदि बुंबाथाय आरो माखासेफ्रा गाज्रि मोनलायगोन आंबो खालामनानै गोजोनाखै आं मिथिनायाव नों मेन्देलाजों बांसिन मोजां मोनदों नों खिजानि आच्छा जाबाय दा जि आं नोंनाव अलप गिदिर खोथा मोनसे सोंसै बेदि हारिमुनि जोंनि बर' हारिमुनि रिंगु दामसाफ्रा रिंगु दामसा माने आर्टिस्टफ्रा बे मोसानानै एक्टिं खालामनानै मोजाङै थांना थानो हायाखै माने मोनजायाखै आरोखि आदारखौ बे दाया सोरनि नोंनि मथे आर्टिस्टफ्रा जे माने गोसो गुदुं जाया आरो मोसाना फैबाय फैसा मोनबोआ एसे ओमफ्राय गभर्नमेन्टफोराबो होआ बे बेलायाव नों मा बुङो बेखौथ' सार मा बुंनो जोंनाव माने फिल्मफोर एबाफोर बानायब्लाबो नायग्राया बहुत खम जोंनि बर' मानसियानो खमखा लोगोसेनो आरो जोंनि बर'खाफोराबो नायनो नागिरा बा सापर्ट होनो नागिरा बेफोरखौ एसे दुखु मोनो आरोना जोंफोरबो माब्ला बेलेग माने इन्डास्ट्रिया जोंनाबो गेदेर जाबाय जोंनाथ' इन्डास्ट्रि नङा बारु बर' बुंनो थाङोब्ला
बेलेगफोरनि बायदि माब्ला जागोन बेखौ सानो आरो जोंनावहाय फिलिं हल गैया हल नांगौ हल थायोबा एसेब्लाबो माने फैनानै नायफैनो मानसिफ्रा सुबिदा जायो हल गैयिनि थाखायनो खायसेफोरा गोसो थाबाबो नायनो थांनो हाया बोरै नायनो हानायनो जायो बेफोरखौ जोंनि मा होनो दा गोदान सरकारा नायोबा मोजां मोनगोन आरो दाखालिथ' दा दानलांदो दे बुंफिनलाय जोंनाबो हलफोर थायोमोनब्ला सुबुंफोरा नायनो सुबिदा जागौमोन जोंफोरबो माब्लाबा नायनो गोसो थाब्लाबो बहा थांनानै नायहैनो बोरै नायनो सुबिदा गैया बेनि थाखायनो माखासेफ्रा बुक जानानै थालांगासिनो जोंनि दा गोदान सरकारा एसे इफोरखौ नायोब्ला आरोना हलफोर बानायनानै होयोबा मोजां मोनगोन आरो जेथिया रादाबनि प्रग्राम जादोंमोन बेयाव जेथिया जोंनि CMआ थांदोंमोन प्रमद बर' सारा बेयो बुंदोंमोन आरो जेनेबा फैसाजों मावजानाय खामानिखौलाय मानो मावजाया मावनो हादों बेफोरबायदि बुंदों माने मिथिङाव बेफोरबायदि बाथ्राखौ खोनानानै एसे मोजां मोनदों लासै लासैनो सारनि सोरखार थानाय टाइमावनो बेफोरखौ जागोनखौ आसा खालामदों आरो खोनाबोनानै लोगोसेनो दा आलायारन मुभिखौबो जोङो नुफिननायनि लामायाव फैगासिनो खोनाबायसो थादोंमोन नुवाखैमोन गोजोननाय मोनदों बिदिनो मोनसे मोनसे माने दावगालांबाय थागोनखौ आसा खालामदों आरो जोंबो जेरैबायदिथ' जा मोननांगौ बेफोरबायदिखौ मोना जोंफोरो ओरैनो मोननायाथ' मोनखाया आरो पाब्लिकनिफ्रायबो मोजां कमेन्ट मोना बे आरो ओमफ्राय हला जायोबा सुबिदा जागोन बेनो बेखौ सरकारजों रायज्लायबाय दङ आरो नोंनि आंनि खोथायाबो खोमायाव हाबैदों शिबनि खोमायाव लोगोसे नोंनि गोलाव जिउ थांना थानायनि बोर बिदेरनानै हरनाय जाबाय गसाइनाव आरो कालसाराव गोसो होनानै खामानि मावलां लोगोसे सम सम एक्टिंनि कर्सनि गेजेरावबो गेजेर गेजेर एलबामफोराव प्रेक्टिस माने मोसानायखौ गारनाङा मोसाबाय था एक्टिंबो खालामबाय था दे अब्ला जोङो दिनैनि जों सानैनि रायज्लायनायखौ एसेयावनो फोजोबनाय जानोसै गोजोन्थों आरो साननि चेनेलनि गासैबो मा होनो नायगिरिफोरनिसिम आंनिफ्राय माने गोसो गोरबोनिफ्राय जोबोद मोजां हामलायनाय जासिहरबाय लेटैब्लाबो बेथ' दिवालि जानानै थांबाय दिवालिनि मोजां हामलायनायखौ आङो लेटैबाबो जासिहरनाय थाबाय आरो साननिसिमबो दे पाब्लिकआ दिनैनो खोनागोन बेखौ दे अके होमबा बाय दे करिश्मा बर' बाक्सानि बागानपारानि बिथाङा दावगाफुनाय महरगिरि बिथांनि लाइफआव मोजां मोजां खामानि फैथों आरो मोजां मोजां खामानि मावलांथों बेनि थाखाय आं अबं गसाइनाव बोर बिहरदेरनानै होनाय जाबाय लोगोसे जोंनि दिनैनि नायजाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय खालि साबस्क्राइब खालामनो दाबाव जय बर' हारिनि जय बर' हारिमुनि